बेखौ फिन मिडियानि गेजेरजों बुंनो सानदों। दुलाराय सावथुन बानायग्राफोरखौनो स्कपबो मोनबाय थाया। हाबानि सिनफोर थायोबा आरो हायोब्ला मन्दिराव देखायालाबानो जोंनि बाथौनि आदर्शजोंनो बेफोरखौ देखायनो नाजा। खुलुमबाय। दावहारु बर' दिनैहाय जोङो खेबजेननायनि थाखाय बेखेवजेनदों। दिनैनिफ्राय शुटिंआ स्टार्टिं जागोन। बुंनो थाङोब्लाथ' आंहा दिनै खोब गोजोननाय दङ जे दिनै गोबां सुबुङानो जोंखौ हेफाजाब होनोबो आवगायबोदों। बिसेसकै आङो बिसमुरि ओनसोलनि रायजो राजा आरो बे ओनसोलनि गारजेन बिथांमोनखौ साबायखर होगोन जे बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोबाय। थ' जों गोबाव समनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन जे दावहारु बर' बे फिल्मखौ जोङो मोनसे मोगथां महर होनो होननानै। थ' दिनै बे मोगथां महराव फैगोननि आगानसे बारायनाय बायदि मोनबाय। थ' बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। आरो बुंनो थाङोब्ला दावहारु बर'आ मोनसे ससियेल फिल्म जागोन। जोंनि बर' हारिजों सोमोन्दो गोनां ससियेल फिल्म जायनाखि जानानै थांखांबाय आरो जाबावनो गोनां फैगोन समनि मोनसे सन्देहजों लानाय बे मोनसे काहानि। थ' बिनि थाखायनो आसा खालामो जे रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनगोन होननानै आसा दं आरो। बे सावथुननि दिहुनगिरि आरो बिथोन होगिरिया सोर? बे सावथुनखौ आंनो लिरदों आरो डाइरेक्टर हिसाबै बा बिथोनगिरि हिसाबै आंनो थागोन। आरो जोंहा केमेरामेन हिसाबै संगित मुसाहारि बिथां दं आरो बिथांनि टिमा थागोन। लोगोसे आरो बे सावथुनखौ प्रडिउस खालामगोन जोंहा रन्जय ओमफ्राय आरो बिथांनि हान्जा। आरो बिसेसके बुंनो थाङोब्ला दाउलुर दैसा फिल्म प्रडाक्सननिफ्राय बे सावथुना दिहुनजागोन आरो। बे सावथुनाव गाहाय फावगिरि हिसाबै सोर बाहागो लागोन? सोर? दासिमाव जोङो सासे फावखुंगुर बा एक्टर हिसाबै जोंनावहाय जयेन्त ब्रह्म, बिथाङा चिरांनि। जों बिथांजों कन्टेक्ट जाबाय बा बिथाङा एग्रिबो जाबाय बे सावथुननि थाखाय। बेनिफ्राय माखासे आर्टिस्टफ्रा दासिमाव कालेक्सनाव दंगासिनो दङ बा कन्टेक्टआव दंगासिनो दङ। माखासे आर्टिस्टखौ जोङो फाइनेल खालामजोबनो हायाखै। बाट कमेडियान हिसाबै जोङो चिरांनिफ्राय रिंखां बरगयारि बिथांखौ कन्टेक्ट खालामबाय, बिथाङा फैसिगोन। बेनिफ्राय आरोबाव सासे हिर' हिसाबै जोंहा आगोलनि जोंनि फुराना हिर' राजिब, बिथाङाबो फैसिगोन आरो। बे सावथुना आबुं महरा मोनगोन जुलाइ मास। गिबियावनो साबायखर थाबाय। आङो दिनैहाय नैबे दाउलुर दैसा फिल्म प्रडाक्सननि दिहुनजानो गोनां फिल्म दावहारु बर' दा दिनैहाय महरत बेखेवदों बे गोथार हाबाफारिखौ आरो आंखौ दान्दिसे सम बे हाबाफारियाव लिंहरदों बाहागो लानो थाखाय। आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं स्पेसियेलिथ' आं फिल्मनि मानसि नङा, नाटक खालामग्रा मानसि। दा थेवबाबो आं मोजां मोनो जिखुनु नाटक होन फिल्म होन, बे आंनिनो लाइननि। दा दिनैहाय गोजोनथाव बाथ्राया बेनोबाव, दा जोंनि ओनसोलनिनो बिसमुरि बासबारि ओनसोलनि रन्जय बिथांनि नाजानायाव बे गोथार हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। दाउलुर दैसा फिल्म प्रडाक्सननि बेनाराव बे सावथुना दिहुनजागोन। आरो बे दाउलुर दैसाया बिसमुरि बासबारि ओनसोलजों जोबोद माने मुंदांखा आरो बयनिबो गामियारि रायजो जानायाव लोब्बा गोनां मोनसे दैसा बियो। जाय दैसानि दैखौ लानानै बिसमुरि बासबारि ओनसोलनि सुबुंफोरा माइ गायनो खाबु मोनो आरो। दा बिथाङा बे नामखौ माने दोनदों आरो बे नामखौ माने बोखांनो नाजानाय दं खोमा बिथांनाव, आंबो गोजोननाय मोनदों। दा फिल्मनि बाथ्रायाव आं बुंनोसै, बिथां मिजिं नार्जारि स्क्रिप्ट राइटार एन्ड डाइरेक्टर। दा बिथांमोनहा मोनसे नाजागासिनो दङ बे फिल्मा जाहाथे मोजां जायो। आरो आंबो हास्थायो जाहाथे बे दावहारु बर' फिल्मा बयनिबो सिगाङाव बयजोंबो अनसायजायो। दाथ' मोनसे कम्पिटिसन लेभेलाव सफैबाय बर' सावथुनाबो, बांद्राय उनफिननानै गैलिया। दा बे बिहिरनि गेजेराव दावहारु बर' सावथुनाबो बे बिहिरनि गेजेराव मोनसे आलादा रोखोमनि सावथुन महरै नुजाथिफैथों, आं बेखौ हास्थायो। आरो लोगोसे जोंनि बिसमुरि बासबारि ओनसोलाबो बयजोंबो मिथिजाथों बे फिल्मनि गेजेरजों। आरो आं बेखौनो सम सम बुङो फिल्म मुलुगाव, दा दहाय एसे बुंखांबाय आं, बेखौ फिन मिडियानि गेजेरजों बुंनो सानदों। दुलाराय सावथुन बानायग्राफोरखौनो स्कपबो मोनबाय थाया। हाबानि सिनफोर थायोबा आरो हायोब्ला मन्दिराव देखायालाबानो जोंनि बाथौनि आदर्शजोंनो बेफोरखौ देखायनो नाजा। मानो होनबा जों गोबां फिल्म नायो, गोबां कालचारनि फिल्म नायो, साउथ इन्डियाफोरनि सिनेमा नायो। आरो दा जों बेजोंनो इनफ्लुयेन्सबो जाबाय। दा बिसोरो साउथ इन्डियानि माखासे फिल्मफोराव जों गिर्जायाव हाबा होनायफोरखौ नुवा। दा बयबो जुदि फिल्म बानायगिरिफोरा हाबानि सिनफोर थायोबा जोंनि बर'नि माबाजों दिन्थिनो हायो, बेखौ आं गुरै खावलायो।
आरो जोबनायाव दाउलुर दैसा फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानो गोनां दावहारु बर' सावथुना इयुनाव मोनसे मोजां महर लानानै रायजो राजाफोरजों नायजाथों अनसायजाथों बेखौ आं हास्थायबाय। जोबनायाव आरोबाव रन्जय नार्जारिनिसिम आं गोजोननाय बावबाय। मिजिं फिल्म डाइरेक्टर एन्ड स्क्रिप्ट राइटार, आं बिथांखौ फिल्मावसो नुदोंमोन, दा मोगथाङाव नुबाय। आङो दा बिथांनिसिमबो गाहाम हास्थायनाय बावबाय। बेखिनिसै। आरसा दिनै नैबे आंनि न'आव फुंबिलि समावहाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाहैबाय देग्लाय बोसोर 2021आव आंनि बिसमुरि ओनसोलाव मोनसे सावथुन दिहुननो नागिरदों। बे सावथुननि मुङा दावहारु बर'। ओमफ्राय बे प्रडाक्सननि मुङा जाहैबाय दाउलुर दैसा फिल्म प्रडाक्सन दोनदों। दा बेनि बिथोनगिरि आरो लिरगिरिया जाहैबाय जोंहा चिरांनि मुंदांखा फावगिरि फावखुंगुर मोनफ्रोमबो सिनेमायाव दङ बिथाङा मिजिं नार्जारि आरो आं बिसमुरि ओनसोलनिफ्राय आं दिहुनगिरि हिसाबै रन्जय नार्जारि थाबाय। आं आसा खालामदों आंनि बिसमुरि ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे नैबे आंनि गिबि खेब दिहुननो लानाय दावहारु बर' शुटिं खालायनायाव बयबो हेफाजाब होगोन आरो उनावहाय रिलिज जायोबा गोबां जोंनि बिटिआर हालामनि रायजो राजायाबो बे बर' सावथुनखौ अनसायगोन होननानै आं मिजिं थाबाय।